गिबियावनो बयनिसिमबो आं गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। खुसियाथ' नाखौहाय खुसि होनना बुंनांसिगोन, जेराव आंनियाव थोजासे रोंगौथि गैयाब्लाबो आं गिबि खेबनि थाखाय आं गावनो लिरनाय आरो गावनो डिरेक्सन होदों फार्स्ट टाइम गिबि खेब। स' बे सावथुनाव रायजो राजा नुनो मोनगोन, जेराव एक्सनजों लोगोसे जोंनि ससियेलिस्ट किसुमान मोजां सोलोंनो मोनगोन नुनानै, जालाङो जोंनियाव जाबाय थानाय सोलिबाय थानाय बिनि सायाव, आरो लोगोसे जोंनि जिउ मानसि जिउआव जिहेतु जोंनि मोनसे गावनि थोजासे थाबाबो जों मोनसे लब होननाय बुस्थु दङ। बे लबानो जोंनि गावनि जिउखौ मालाबा खहा खालामो, बा माबा मोनसे जों बे लबनि थाखायनो जों बे लबानो जोंखौ मालाबा गोरोन्थि मावहोयो। जों बेनि सायाव फिल्मखौ बानायनाय जादों। सोर सोर फाव खालामदों? गाहाय फाव हिसाबै सिमां सायनारि दं, फुजा मोसाहारि, टमि नार्जारि, अनसुमा, आरो मुंदांखा जोंनि रुबुल दा, जेसा सादा बिथांमोना दं, आरो प्रेक्टिकेल थाख्लाय बिथांमोना दं, आरो गोबां गोदानै ओंखारबोनाय फावखुंगुरफोर बिथांमोना बेवहाय फाव खालामदों आरो। माबायदि सेटिसफाइ बे फिल्म खालामो? सेटिसफाइखौथ' आङो बुंथ'नो हाला, मानोखि जाया आं जेरैबायदि साननानै जेरैबायदि लिरदोंमोन, जेरैबायदि सेबखांगोन सानदोंमोन, आं बिदि सेबखांहोनो हायासै, आरो आंनाव थोजासे रोंगौथिबो गैखाया, आं बुंखालांदों आगोलावनो। स' बे सावथुनाव आङो गोबां बुस्थु सोलोंनो मोनदों। स' नेक्स्टआव आङो बेनिख्रुइ साबसिन मोजां दिहुनबावनो हागोन बेखौ मिजिंथियो। लोगोसे नैबे सावथुनखौ बयबो रायजो राजाफ्रा आंनि गिबि खेबै बिथोन होनायबाबो रायजो राजा अनसायगोनखौ आङो मिजिंथियो आरो। जुदि बे फिल्मखौ रायजो राजाफ्रा दिन्थिनो गोसोब्ला माबायदि फोनांजाब खालामनो? नाम्बार होखानाय दङ, जेरै आं नाम्बारखौ बुंनो हायो 8811866717, बे नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोंथांमोना जुदि देखायनो गोसो दं हागोन आरो। दिनैनिफ्राय नोंथांमोना मार्केटआव मोनसिगोन आरो बे फिल्मखौ। आं जोबोद गोजोननाय मोनदों, जेराव लेंजानाय जोंनि गाहाय आलासि मानगोनां सार गुरु पंकज लाहारि सार बिथां, लोगोसे फैदों जोंनि मेन्देला आदा, आरो फावखुंग्रि महरै हेलिना दैमारि, प्रियंका लाहिरि, सुदेम सना रामिसारि बिनानाव बिथांमोना फैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनां खालामदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। गोबां रायजोफोरा नोंथांनि फिल्मखौ नायनो फैनाय नुदों, मा फोरमायगोन? फोरमायनो बेनो, जोबोद आङो गावखौनो लाखि होनना साननांसिगोन। नैबे बेबायदि जायगायाव आंनि जे फार्स्ट मुभि फिन साजाखौ दिनै बेयाव देखायनो मोननानै आं जोबोद खुसि मोनदों, आरो रायजो राजाया जोबोद अनसायनाय होदों आंनो, आं बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांखौ जोङो गोबां मिउजिक भिडिअ करिय'ग्राफ खालामनाय नुनो मोनो, बे बोसोराव मोनबेसे मिउजिक भिडिअ? आंथ' बेबायदि हिसाब होनानै बारा गोसोआव गैया। गोदान फैनो गोनां दं नामा? गोदान फैनो गोनां दं। बेयो उदालगुरि प्रडाक्सन, दाबो एक्टर एक्ट्रेसनि थिरांथा जाथ'वाखै, फिक्स जाथ'वाखै, खिन्थु फैगासिनो दं आरो साननैसोनि उनाव।